नोंथांमोननिसिमबो आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दायो जोङो नै आइलाहानाव थांनो नागिरदों। ओमफ्राय बेग लाखाबाय, नै हासबेन्डनि बेग, गाबोन थांसिगोन बिथाङा। पेप पेप दामसोबाय, हाकार जासोबाय। नै थांना थाहैबाय। जोङो टाउनाव फैग्रोबाय नै, ओमफ्राय माने बोरमा बेदर लाङोनो आरो एसे आगै मोनहाबो दङ नालाय। एक केजि बोरमा बेदर लाना फैबाय। ओमफ्राय बाबुजों बाबाजों बोरमा बेदर जाया, बिसोरनो दाउ लाना फैदों। दाउ लाना फैदों, ओमफ्राय नैबे बोरमा बेदर आरो आइया नै मैथा ओंख्रि संबाय थादों। मैथा ओंख्रिसो जायो माने बिजामादैफोरा, बेबायदि ओंख्रिसो जायो आरो जि मोजां नुदों नै नाजों। ना दङ, पामप्लेट ना दङ, सन्दा ना। मैथाखौ बाबाया मैयानो लाबोदोंमोन, खिन्थु मैया जायासै। जोंहानिखौ नेबाय थाबाय आरो आंनि हासबेन्डखौ नेबाय थाबाय। माने बिबो मैथा बिराद गाहाम मोनो नालाय जानो, ज'हे जागोन होननानै। ओमफ्राय आंबो संना जाहोनो सम मोनासै दहाय, बेनिखायनो माने बेयावनो जाथों होननानै आङो संनोबो होआसै, सङासैबो, नेबाय आरो। ओमफ्राय दा ओंख्रिया मोनसिगोन, दा बोरमा बेदर संनो जगार लाबाय थादों। ओमफ्राय आरो दाउ बयलारबो दङ संनो, माने एसे माखासेयानो दङ आरो संनो। दा मोनानि ओंख्रिया बोरमा खासिसो, जि मेजेम दङ। बया फासबु इयानो रान्धुनि बाय। नै जोंहानि रान्धुनि बाया पियास साबाय थादों। बिथाङानो संगोन, संनानै जाहोगोन बिसालथिनो, ओमफ्राय गासैनोबो आरो। आंथ' संनो रोंखाया दे, संफेराखै। संफेरदों खिन्थु बेबायदि माखासेखौ संफेराखै आरो। पियासखौ बुरजा नांगोन। आरो बिथिं बाबाया ना एवबाय थादों। फाटे इमान पानी আছে নেকি? हा? जि बेरदों नाया थेर थेर थारनो। ओमफ्राय नै गथ'फोरा नबजित চা এইফালে চা। বৰমাই কি আনিছে কোৱা? বৰমাই কি লৈ আহিছে কোৱা? কোনে আনিছে? বৰমাই আনিছে। আৰু সুনিতা ডেকা হ'লে आंनि फिसाजोआ बेनो आरो, नै आंनि फिसाजोआ। ओमफ्राय फिसालाया सानै जाबाय। दा बोरमा बेदरखौ पियास जानाय थाव होनानै नाना लानो नागिरदों आरो। नाना लानो नागिरदों 1 केजि बोरमा बेदर। रान्धनि फैबाय बाप्पारे ক'তনো গৈছিলি? ইমান ঘূৰি থাকে দেও। पियासा मेगनाव हाबनानै मेगन मोदै ओंखारबाय। जि सिल्किनि देलायनानै बेरायहैबाय नै।
गथ'फोरखौ गारना गालांदों थाथारिया बेदर संनो लाबाय नै अरावनो संगोन बेयावनो ओमफ्राय थावखौ होना लाबाय आरो बेथिंजाय पियास हाना लाबाय हाइजें रुसुन देना लाबाय आरो पियासखौ एसे फिसा फिसा हाना लाबाय दहायनिया माने बेयाव एसे गिदिर गिदिर दंखायो नालाय राना लानाया बेनिफ्राय दा फिसा फिसा हाना लादों आरो बेखौ पियासा नै ब्राउन कालार जाजासे एवना लाबाय ओमफ्राय बानलु देनायखौ होबाय बानलु देनायखौबो पियासजोंनो एवखाना लासिगोन ओमफ्राय हाइजेंखौबो होना लाबाय थावआवनो आरो निहुरजों बेसे देबाय रुसुनखौ दोनबाय दायो होगोन दा बेदरखौ होबाय बोरमा बेदरखौ नै पियास होनानै दहाय नाना दोनदोंमोन ना बेखौ होबाय दहायबो पियासखौ एसे बुरजा होदोंमोन एसे गिदिर गिदिर हाना होदोंमोन आरो दहाय पियासखौ बेनिफ्राय दानिखौ फिसा फिसा होबाय पियास बुरजा होबाय नै बिगुमैया एवबाय थादों ओमफ्राय बिबनाङा हेल्प खालामबाय थादों मा होनो मस्ला देबाय थादों आरो ओमफ्राय बिगुमैया संबायनो थादों आंहा मेगन सासोदों बिसोरखौ नुनानै आंसो माने थाफानो मोनाखै संफानो मोनाखै आं बेलेग संबाय थादों आरो बेदर मा होनो दाउखौ संबाय थादों आङो ओजोंहाय कालारा जि मोजां जादों हरखाय बांद्राय मोजां नुवाखै कालारा जि मोजां जादों ओमफ्राय नै अराबो जि मोजां रोगो रोगो मा होनो दंफांनि बन जि मोजां जोंबाय थादों संख्रि नायनि आङो संनाया संबाय संख्रि नायनाया नायनोसै जि मोजां जाबाय हटेलनि बायदि नुदों माथो बोरमा बेदर नै जाबा बेबायदिसो गोथाव संनानै जानो नांगौ गोसोआव थाखानायहै संख्रि नायनि संख्रि नांखाबाय लांबाय बेदरखौ आंहा जानोसै